So hello everyone, welcome back to Sia Vlogs. नै जोंहा ओरैनो लामायाव बेरायलाबायदों दिनै। सियानानै खानाया लावथुपापा दासो लाववेंहांदों। लाववेंदोंना सना दासो लाववेंदों खानाया। लावथारबासो साइज नुगोन ना लावजेंहांदोंसो दासो। लावगोन औ नै मिथियाबो दं जोंजों। ओरैनो लामा बेरायलाबायनि बरिं मोनथारदोंलै दिनै अफिसनिफ्रायबो थाब सफैथारदों। दहायनिफ्रायनो गोदाव सोराव मोनलाजोब्बाय आलां फालां। फैदो मामि थाबायदो चियाव नै फैगौ। चियाया बिब'जों थाबायदों खानाय लाववेंलायनाय गोजौआव लाववेंलायनाय मामि थ' वाव चिया चुन्दुलि चिया मादुलि फैदो चिया वाव खारा मामि गोग्लैयो खानाय लाववेंनाया गगोन ना नङाबा लाववेंदों नामा डेन्जार ना ओइ चाइनानि ना जापाननि बे वार्डआ लाववेंनाया ओरैनोसो होनदों आरो गथ'फोरखौ खेल नांगौ जायोना लाववेंदोंखौनो होनांगोन एसे लावहांबाय थारमाने लाववेंदों माने एसे लावहांबाय फैदो सिया नोंसोर गोजासो थांनांसिगोन आंहा थांसैसो लेपटप बानाय होनाया जाबायनो लायनोसै जोंहा फंबायजों आंजों see you again नै बाय मामि बाय नो औ नै सासेया फैद' एक्टरा नै आयौ इन्टारटेनमेन्टनि माबा बियो पार्टनार सोर हेलिकप्टार होसोनो नागिरनाय नुखादों मायो बा बेना गारिया नै गांजेमाखा बोराय नङाब्रा गांजेमा डिजाइन बबाव थांनो नों बुजोब्बाय माथो जों मायाव थांनो नागिरदों दे नोंसोरो टाउनाव मानो माथो लेपटप लायनो औ थांसै होमबा वा मामि सेरनो रोंलायलायो सिया गान दामनो रोंलायलायो सेरनानै खुसिथार साला सोरनि बे सासे बिदा न' खाथिनि साइकेलखौ लानानै फैबाय नै गाबनानै मालायनि साइकेलखौ लाबोबाय नों मामि दे दिं होनदो दे दिं होनबावदो दे दामबावलाय दे वाव मोजांथारहाय साइकेला बबेयाव सेरो मामि नों बोरो नायनो वा सिया गोरोंलै falling down London Bridge is falling down न'आव दाउ फार्म खालामनो नागिरबाय बारियाव दाउखि खावजोबाबानो जाबाय मावग्राफोरखौ देखायहैनि एसे नैबेलाय नै दाउ फार्मनि मालिकआ बेनो सिया जोंहा दाउ फार्मखौ नायनोसैथ' एसे आनैनि दाउ फार्मखौ लामायालाय बबेजों हाबनांगौ जाखो आयौ दाउआबो देन्जारखौसो फिसिनो नागिरदों अस्ट्रिच माबा माबिसो फिसियोनो दाउराइ हांसो राजा हाग्ला फाग्ला दाउ फिसिनो नागिरबायलै इमुबो फिसियोनो बेखौ सौफ्लंनो हाया जागोनलै बे इमु दाउआ अस्ट्रिचखौथ' मोननाय नङा आंनिबा अस्ट्रिचबो लाबोनो होनलाबायदों हनै ओइ अस्ट्रिचखौ बबेनिफ्राय लाबोगोन नों खिथालाय सौफ्लंनो हागोन ना हाया बेखौलाय इमुआ दाउ इमुआ हानाय नङालै गोराना दाउ इमु मा फिसियो होन्दोंमोनलाय हांसो राजाबो होन्दोंना राजा दाउ इमु हाग्रानि दाउबो माबा दाउराइबो होन्दों नामा आग्ला फाग्ला दाउ फिसिनो नागिरखोलै नै दाउ फिसिग्राया स्कलारशिपनि फैसा मोननायजों मालायफ्रा देलायोबा बेहा माबासोनो दाउ इमु अस्था दाउसो फिसिनो नागिरबाय मालायफ्रा खानाय स्ट्रेट बोजायो माजायो बेहा हनै दाउ फायखारिसो जानोसैनो
जों दा बड'लेण्ड इउनिभारसिटि सिङाव दंफैयो आरोना गाबोनहाय प्रग्राम दं बिराद गिदिर थारमाने सेलेब्रिटिफोर फैनो नागिरदों सोर फैनो नागिरमारदों एक्जाक्टलि मिथिला गाबोनसो मिथिसिगोन बेनारफोरबो गैया नालाय होनाय दा जोङो आयंखौ दोनफैथावथाव फैदों आरोना जोंनि बाबानि बिजाखौ बेना खामानि गोग्लैदों नालाय बाव ओंखायनो बेखौ दोनफैथावथाव दा ओरैनो खेबबाय आरो गाबोनहायबो टाइम मोनोबा फैनोसै एसे देखायफैनोसै दा आङो बेखौबो गाबोन आपल'ड खालामगोन नोंसोर दिनैसो नुसिगोन जे डेटआव माबा जागोन प्रग्राम जागोन बे डेटआवसो नुसिगोन आरोना दा साजायनायखौ इन्जय खालामबानो जाबाय नै एसे देखायनोसै आङो नायनो हागोन नै स्टेजफ्रा बावनो गाखोगोनदां बे बेलुना नै एसे फाम सोबावनांगौबानो नैबे गारिखौ थिखोलांबाय बे थिखोलांखासिगोन बेखौ वाव राथा खेबगोन दै हगारखावजोब्बाय नै वाटार फाउन्टेन गाबोन थाखाय सेस रेडि खालामगासिनोलै बानायगासिनोसो नै दाबो जायाखै नामा फुरा लाइटजों बरिया नुयोना फै बानायगासिनोसो गाबोनहायसो नालाय बेयाव मानसिफ्रा मा जाखो मा विंगार स्टेन्ड जाखो ना मा जाखो बले विंगारखौसो विंगार नै साउथ इण्डियाननि गुन्दाफोर फैनायफोर बायदिसो मोनलायलांबायलां बावलाय मा जागोन नै वा नायनो हागोन नै डेन्जार बानायदों बेयावबा मा जागोन गोजौनाव मा बुस्थु नेटसो डेन्जार साजायदोंलै डेन्जार बानायदों औ केम्प जागोन दां बे आर्मिफोरनि आन्दासाव मोना गुना बानायनाय जाबाय गाबोनहायबो फैनांगोन प्रग्रामाव सेलेब्रिटिफोर फैगोन ना सोरखौ फैगोन होन्दोंमोनथाय एक्जेक्टलि मिन्थिबावलासो माबाखौबो होननाय खोनादोंमोन बै रामाया बिस्टिबियानि गुन्दा लाग्राया गुन्दालायनो माबाया बिदा लाग्राया माबानि श्रुति हासाननि बेखौ फैगोनबो होननाय खोनादों आरो बै बिबेक रय ना मामोन बेखौबो सोर फैमारगोनथाय गाबोनसो मिथिसिगोन स' बिराद बिजि आरोना मानसिफ्रा मावनायाव स्टुडेन्टफोरबो आरो वार्कार्सफोरबो आरो बिराद फुरा खामानियाव बिजिथार गाबोननो नालाय हरसे मावगोनदां आन्दाजावथ' अखा थमब्लेट मावखासिगोन मानो होनबा अबेबा इनकमप्लिट जोबना कमप्लिट जाजोबाखै ओंखायनो बेनारफोराबो दाबो दोबथागासिनोसो बे ओंखायनो सोर फैमारगोन एक्जेक्टलि मिथिया आरोना नायबोनाय जायासै एक्जेक्टलि फुरा साजायनायफोरखौल' देखायनोसै आरो नायदो नै डेन्जारसो नैबाव डेन्जार जानानै दं र' देखायनि माइहुं बायदिसो बानायलायदों ना माइ जिगाबनिसो खादाम बियो फुरा मानसिफोर दंजोबो हनै सिङाव नैखौबो नै फुरा औवानिसो बानायदों साजायनो गोसोआ बेयाव माबा माबि होजोबनो हागौमोन नाथाय मालाय एसे माबा नुनायसो ट्रेडिसनेल नुनाय स्टाइल बानायदों आरो ना नै औवानि जोबसो बेलाय नायनो हागोन नै प्लेसना औवानि जोब नै फुरा नायनो हागोन नै दिनैनि दिनाव बिराद मानसि आरो बैहाय देखायहैनि माबा माबि साजायनायखौ मैदेरा नायदो सोदोम बानायगासिनो हनै फैलायनायनो वा नैबेयाबो नै साजायजोबनाय दाउब' दाउराय नैबेया टाइगार मैथै दंजोबो हनै बानायगासिनो गाबोन फैगोन ना नोंबो सोदोम ओइ लाइटआबो नै लाइटआबो दसेनो सालु जालाय दसेनो अफ जालाय मानो होनबा टेस्टिं नायगासिनो आरो गाबोननि थाखाय फुरा दिनै दा टेस्ट नायजोबगोन आरो मानसिफ्रा ओंखायनो नैलाय गोमोरलाय मालाय जागासिनो बेरायबोनो मोनबाय आयंखौ दोनफैनायनि नामै जोंहा ओइ जोङो दा अख्राङावसो दङ बुहुमखौनो नायबावबाय नै जों खाथिजों वाव आरो नैबेथ' माथो बिटिसिनिसोमोन ना मारै थिखोना लाबोखो बावलाय हो बिटिसिनिसो नङामोन बे सेक्रेटारियेटनिसोमोन बियो मारै बाव फैखो एलियन्स लाबोबाय नामा बावलाय स' दिनै जा देखायनांगौ बेखौ देखायबाय आरो ना गासिबो मावगासिनोसो गाव गावनि खामानियाव बिजि आरो गाबोनहायनो नालाय प्रग्रामा ओंखायनो हास्लाबायो बयबो जेन'बा गाव गावनि खामानियाव एकदम बिजि जानानै दंजोबो बयबो इनकमप्लिट जोबसो आरो दा जेन'बा जोङो ओरैनो देखायफैबाय मानसिफोर मावनाय मानायखौ एसे साजायनाय एरिखौ थ' होमबा जोंबो थांसै आरो ना
बारा देखायनो जेबो गैया दिनै गाबोनसो एसे सेलेब्रिटिफोरखौ देखायलाबायनोसै